Hello friends, नोंथांमोनखौ आंनि जि ब्रह्म बड'सा चेनेलाव बरायबाय। आं दिनै बावखुंग्रियाव फैदों, फेमिलिजों बेरायनो फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो। बावखुंग्रि फेस्टिवल देग्लाय 2022 मायथाइनि फेस्टिवला 12, 13, 14। आं दिनै 13आव फैदों फेमिलिजों। गाबोन लोगोफोरजों फैफिनगोन आङो हाजो गाखोनो। दा एसे फट'बो लानाय जाबाय बेयावहाय एसे ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै। मैयासो बायदों आं नैबे गस्लाखौ गोदान। ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामगोन आरो कमेन्टबो खालामहरगोन होननानै मिजिंथिबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम। जि ब्रह्म बड'सा अननानै सापर्ट खालाम। गाबोन हाजोआव लोगो मोनलायगोन होननानै मिजिंथिबाय आरो नोंथांमोना गाबोन लैहोर लैहोर बयबो फैनानै गाखोफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो हाजोआव लोगो मोनोब्ला फेस्टिवलाव लोगो मोनोब्ला रायलायदो। एन्ट्रि गेट गारिखौ दोननानै थाबायनांबायसो। आमि Algo. Ame. Jaya mana foto itu kadang sehar ni menifai karena semuanya. खेलाखौ आं बेखौ ओरै गावगानो फोनां हायो बेबायदि सानो नाथाय गेलेनायाव जोबोद गोब्राब। बेखौ उन्दै समनिफ्राय गेलेबासो बे खेलाखौ गेलेनो हायो। बेखौ दा आंबो गेलेनो होननानै जुदि गावलाबायबा हय गेलेनो हायाबो जानो हागौ। दा ओंखायनो उन्दै समनिफ्रायनो बे खेलाखौ गेलेखानांगौ। दासो सिगाङाव गेलेलांनाय उन्दै उन्दै Nanti konsegar yang mesti itu udah berapa? मोनगानायनि मेंबाय नामा थाबायनानै? बोरै आसा जानो जानो हाया? three kilo madam. 3 kilo madam. 2 kilo habai. 1 kilo habai. Hedam kilo habai dani ya lava. Bekannya ko lava ini lava. Lava 2, 3 habai. 1 kilo habai dani ya sangkai. बे खारनायखौ सांखाय होनो। सांखाय आखाइनि खेरखानियाव एकथेबनानै खारनाय बे जोबोद गोरलै।
हाबाय 2 3 हाबाय 1 आबो हाबाय दानिया दोरगा बे खाननायखौ दोरगा होनो स' थेंक इउ जोबजासे नायनायनि थाखाय भिडिअखौ गोजोन्थों नोंथांमोनहाबो गाबोन बयबो हाजो गाखोनो फैगोन होननानै मिजिंथिबाय आरो हाजोआव लोगो मोनलायगोन होननानै मिजिंथिबाय जाय बर' हारिनि बावखुंग्रि फेस्टिभेल थांनानै थाथों जाहाथे जोङो बैसागु फोरबोआव बयबो रंजाबाय थानो मोनो जयै रंजायै आरो बयबो जिउ गोलाव जाथों थांनानै थाथों बयबो गाहाम देहा लानानै थांनानै थाबाय थानो हाथों लोंबाबो जाबाबो बयबो जाहाथे देहाया गोरायैनो थायो एसेनोसै बेखौनो आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबहरबाय आरो बावखुंग्रि बिमानावबो आर'ज गाबहरबाय जै बावखुंग्रि बिमानि एसेनोसै गोजोन्थों बाय बाय